Hello लोगोफोर So guys, नोंथांमोन बुंनानै दिनै दासाननैसो बिराद माने उन्दुनो ओंखारनायल' जाबाय दं माथाय बै थाइजौनि मा होनोमोनलाय थाइजौनि माबा नांदेरनाया दा जेट मुरिया नांगासिनो दं नामा मानसिफ्रा बयबो आंथ' जन्दिससो लायो जन्दिससो जारिहैजादोंसै आं गाबोनो जिखुनु so hey guys welcome back to my channel and another vlog so दिनैनि भिडिअनि गेजेराव मा जागोन मानसिफ्रा बिराद बोरिं जानानै दं मिन्थिला दिनैनि भिडिअखौ मा जालांसिगोन दा हाय अखा हानानै बिराद मोजां जादों माथो दिनैसो थोरसि सुनायखौ नुदों नोंनि आं माने दासो मोखां सुखांबाय आं बेयाव फार्स्ट थोरसि सुगासिनो दं नायनि राव अमा सावगासिनो दं गामियाव बै लामायाव इलिजा मोननानै माथो बैसागु बोथोरा जोबलायसिगोनलाय मैथा सायगासिनो दंना मैथाजों अमा बेदरजों जानो बिराद मोजां मोनो आं नों माथो संनो रोंखायोलाय रोङा So guys मैथा सायखांबाय आरो नै मा होनोमोनलाय खुदुना सायगासिनो खुदुनादों मेस्टाजों संनाङा दे इदोसो संनो नागिरदों मा जायोखाय बिदि सोरबा खुदुनाजों आरो मेस्टाजों खेबसेनो जायो आरो सोरबा गोथाव जाया जेबो रोङा संखानाङानो संखानाङा ये मिथिबाय होमबा जाया संगासै आं खुदुना संनाङालै जायोना जायाल' बुं आं खुदुना जानो मोजां मोना बारा मेस्टाल' जागोन मेस्टाजों अमा बेदर So guys नै आथिंखौ मा खालामना दोनबाय आं उन्दुना दङ आथिंखौ सालासे सालथाम फोजोबना दोनबाय बिदिब्ला नोंनि साइज नैबेखौ हानांगौमोन ओरै फोननांगौ ओमफ्राय लेथ्रा मा लेथ्रा बिलाय एसां साइजनि फुनना नोङो गरम उन्दुना दं पार्टि जानो थांनांगौसो आरो दा उन्दुना थानाय मानसिखौ ओरै फोननो मोजां दा सेन्देल गानबाबो नायदि नोंखो आयै मोजां नुदो आथिंखौ नुदोथ' आरो आलता फोनना होनो लोङोना लोङा नोंसोरो गरमथार ककासो जेबो थाहैनोबा थान्दा जेबो गैला फुख्रि आलियाव बैसागु मागिनायनि मानोथ' सिरि थानो रोङालाय मालाय मावनायखौबो So guys गामियाव थांदोंसै आङो बेनिफ्राय नायदोंसै मानसिफोरखौ लोगो मोनो ना मोना बैसागु समाव बिराद लोगो मोनदोंमोन खिन्थु दा बैसागु जोबस्रांबाय नालाय बयबो न' थासिगोन आरो दासाननैसो बिराद उन्दुग्रा जादों आंथ' आंल' नङा गोबां मानसिफोरानो जादों जों बै मा होनो थाइजौनि मा नाङो होनदोंमोनलाय बे जेनेबा उन्दुनो ओंखारनाया आं बावबाय खुगायावनो फैला बुंनो नागिरबाबो जेजादोला आफानि गारिखौ लाना थांदोंसै आं गामियाव मानसि नागिरनो टाइम पास दसे बैसागु जोबनानै लालां फालांसो जालांजोब्बाय माथो मानसिफोरा आदामोन नै थाइनैसोलाय दोनसै आंहा फैसा मोनबाथाय सोफैबाय थायो आं हाबानो माथोलाय गिदिरद्रायना जमा जालायबाय फैसा नोंबो खाबाय बेयो खुमब्रा ना लावमोनलाय जोगोनारसोमोन ना जोगोनार ना जोगोनारनि सां जाबाय बेयाव जोगोनार गायदोंसै आं बेयाव गार्डेनसो बानायगोन सानदोंमोन खिन्थु दा साननैसो नांबावगौ र' दानो गार्डेन बानायथ'ला हा इजा बानायदोंसैब्रा न'नि निजे साइडआव गार्डेन बानायना दोनसै जायगायाव न' फिसा मोनसे लुनानै
बिहामजोआ बेजाय थाइजौ दंफांखौ होलायजोबसै दे हे कारेन्ट थाखै बोखांना जागोन ना ओइ जा बिजौसो होनांगौ बे थाइजौ दंफाङाना आं थारमाने बुंनानै नै बेनि मोनसे फट' देखायनो र' नैबेसिम समावनो थायथारदोंमोन बेयो बेनिफ्रायनो थायदो खिन्थु नै दासो देरखांदों आरोना बोसोरसे ना मा थायाखै खिन्थु बेजाय दानाय मोनसे बिराद थायग्रा जादोंमोन बेखौ दाननानै होबायना दाखालिबावै नोंनि चेनेला बेसेबां जाबायमोनलाय 1000 बा भिडिअखौनो मोनसे बुङाखै 1000 साबसक्राइबार जाबाय मालाय सोरबा साबसक्राइब खालामाखैबा खालामना हो ना नों भिडिअखौ ना माला होगोन हा माला भिडिअ होगोन नों नायनोसै र' माला होयो माजा ओरै सोनानै हरो बिदिनो सायाव मा खालामो नों आइ बेयाव मा सां बेहाय जोगोनारनि माबा बानायनो सां जोगोनारनि सां मालाबा बैसां मोनजागोन आरोहाय दैज्लाङाव इनि बिबार बारबाय फिथाइ थायहांबाय दैज्लाङाव मोनजायो दैज्लांनि सिगांबो मोनजाहैनो हानाय नोंनि बियानिया फैयोनो माथो माला समबाराव फैगोन खोमा दे समबाराव लिंहरदो समबाराव लेंहरबानो जाबाय देवबाराव देवबाराव फै नङा समबाराव फै समबाराव बिनि बियाया थानो मोननाय नङाना समबाराव देवबाराव नोंनि आफाया बेखायनोथ' समबाराव फै हाबायाबा मा हाबखाय नङाबोहाय दख'ना ला रजं हाबदोंमोन गैला गबाय थैसो गदोसो गबाय होनदां दे माव बोखांनानै दोन जाखागोन खोमासन